Biyo mami baba mani room logoफोर बियो जोंनि आयं room सोनाया ओमफ्राय आंनि room नैबे आंनि toy bag लोगोफोर बियो जोंनि आबै आरोना लोगोफोर बियो जे जुलंगा हेलो लोगोफोर दिनै भिडिअ'आनो जाहैबाय आं नोंथांमोना जोंनि न'खौ दिन्थिनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै जोंनि न'खौ आं नोंथांमोना दिन्थिगोन नोंथांमोना नुबाय जानो हागौ मेरला भिडिअ'आव माने गासिबोफोरा न'खौ दिन्थिजोबाखै आरोना आं नोंथांमोननो जोंनि रुम ओमफ्राय ओंखाम संग्रा ओमफ्राय रुम नोंथांमोना दिन्थिनोसै आङो दिनै जोंनि न'खौ लोगोफोर जोंनि हम टावारखौ लोगोफोर बिनिफ्राय स्टार्ट जोंनि न'आ ओइसिम लोगोफोर नै जोंनि न'आ बे जोंनि बाइक बे जोंनि न' लोगोफोर बियो मामि बाबा मोननि रुम लोगोफोर बियो जोंनि आयं थोरसि लथा दोनग्रा जोंनि टेबोल चार्जिं होग्रा जोंनि फांखा जोंनि आलमारि सोनिया क्या है क्या बात है? खुद को देख रहा है आईने में वैसे मैं कैसे लग रही हूँ आज दोस्तों बता देना कमेंट बॉक्स में कमेंट पे बताओ इतना भी अच्छा नहीं लग रही हूँ नै बियो दोमैनि जायगा दोमै थाग्रा नेखि जोंनि न'खौ दिन्थिनोसै जोंनि रुम सोनाया ओमफ्राय आंनि रुम बियो सोनियानि टय नैबे आंनि टय बेग लोगोफोर एन्ड लोगोफोर बियो जोंनि आबै आरोना लोगोफोर बाहाय जोंनि लेखा बाहाय जोंनि देलायग्रा एन्ड बियो नै गिफ्टआव मोननायमोन नैबे बार्थडेआव मोननायमोन लोगोफोर जासै नै लाइट जोङो बियो बे बड'फा उपेन्द्रनाथ लोगोफोर बियो जोंनि फट' लोगोफोर बियो जे जुलंगा जोंनि न'आव दङ एन्ड लोगोफोर बियो जोंनि आयना लोगोफोर बे जोंनि ओंखाम संग्रा जोंनो बानायनाय बे न'खौ थुरिनि न' हामसै जोंनि अरदाब जोंनि अन्थाइनि उनग्रा एन्ड बाहाय दङ नै जोंनि थुरिनि हासिब बाहायथ'वाखै बाहाय जोङो दोनो बन लोगोफोर एन्ड लोगोफोर दायो आं स्ट'र रुमखौ दिन्थिनोसै स्ट'र रुम बाहाय माल माथा दोनो लोगोफोर एन्ड बाहाय दाउबो दोनो लोगोफोर जोंनि दाउ ओमफ्राय नै बाहाय दाउआ जोंना गगासिनो ओंखाम संग्रा my home tower बाहाय जोंनि बारि दं लोगोफोर दायो दिन्थिगोन आं You like?
लोगोफोर लाफा मोनजालायबायनाय जोंहा हारसिं लायबो लाइखौ फुनानै जाबावनांगौ फारसेथिं लाइ गोजानै हाग्रा फुदोंने बाबाया अखा हाबाय थाबाय नालाय लोगोफोर मैथा बांगाला जा गोजौ गोजौ जाबाय न'नि समान जाख्र'नोनो हाला हाजो बायदि जाखाबाय मैथा बांगालनि बिबारा नै बे आलदा कालारानो आलदाखा बाबामोनना लाफा बासिगासिनो बेहा बेसेबां मुथा जायो मानो नागिरदों फार्स्ट लाफाया बेसेबां मुथा जायो नायनो नागिरदों बाहाय नै मामिया लाफा सुगासिनो जोंनि दाउआ नै बियो जोंनि थाइजौ बिफां आरो लोगोफोर बिथिंजाय दोनो टिप्पर आंनि जेसिपि दोनो बाहाय जोंनि दाउला आरो बाहाय दङ बहल बिफां बाहाय दं थिथा खोला बिफां बाबाया बाहाय रिहार्सेल खालामगासिनो दं मोसानायनि रिल्स बाहाय नै मामिया लाफा सायगासिनो बे अन्थायावनो ओरैबायदि बे टमेट'आ जादों आरोखि गारना होनायाव माबादि थांनानै दं ने बेलायनो फिथाइया हले नोगोद थायखादों आरो लोगोफोर खिन्थु अन्थाइसो दै जायगाया हायानो अन्थाइसो नै फिथाइफ्रा रेडि रेदोंजोब नै फाइनालि जोंना लाफाया मोनबाय नै बोथोर गिबि लाफा मोनजालायबाय जोंहा बेंगालराव लोगोफोर नै दा लुबैदिया लोगोफोर फार्स्ट टाइम जाजेनलायबाय जों लाफा बिराद गोथावखा र' बाथोन लेव बिबार एसे लगायजोबनाय ओमफ्राय थास' बिसंबो दं ओमफ्राय थास' बिथ'रायाबो दं लोगोफोर मैयानि दाउ बेदरजों संनाय आरोखि जि ग्रेभि गोथाव जादों बेबो मिस्टि खाबाय मिस्टि जानायावबा दैयानो जा गिदिर नै लोगोफोर लोमफैजोब्बाय थास'बो गैला दिंखियाबो गैला नै बाहाय जोबला नै गुलुं